Amtika area, Dikyazuli area ni naga, Chukrajar area. To hello guys, गिबियाव नोंथांखौ फुंबिलि समनि गोजोननाय आरो अननायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना नायगासिनो दं राहुल ब्लग चेनेल। नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आङो मानि थाखाय भिडिअ लाबोदों। स' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो। रोंथारसिगौलै नै आब'आ जोङो। लांफैनो हागोन हाबानि साजायनायाव सोरबा सोरबा लांफैनो हागोन। मेकआपबो खालामनो हायो। हाजोबो गासैखौबो। मोजां मोनो सान्दुं गोसा मोजां Video apa yang kalian lihat? Berat, modan जाबाय लोगोफोर 66 annual youth camp मा होनो जोंना दा मोनानिफ्राय होसिगोन दा मोनानिफ्राय स्टार्ट जासिगोन आबै जा मोजां नुबाय दाबो मावगासिनो दं नै दा मोनानिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो माखासे बेबायदि खालामनाय जादों बेबायदि खालामनाय जादों गेटनि माबायावहाय बेबायदि खालामनानै दोननाय जादों माखासे गेटनाव दाबो नै कमप्लिट जायाखै बानायगासिनो कमप्लिटना जाबाय होनब्लाबो माबा माबि एसे माबाफोर खालामदों Best synoptic hosting. मोनसे गोजा मोनसे माबा मोनसे गासिबो मोनसे Mamungo area, Amtika area, Dikyazuli area ni naga, Chukrajar area. Finally complete जाबाय लोगोफोर दा मोनानिफ्राय दा नाइटनिफ्राय गोजा जासिगोन नालाय मावगासिनो दं मावथि हान्जाफ्रा फाइनालि बेबायदि
그래. 강하라. 강하라. Mày nắng nét rồi. 사자이가 프라니 중에. 아, 왠지. Iya, ra vậy. Đi xin ạ. 마.ผม나와서 봐내는. Mình làm sao mình xin nó mà nó thật sự. 비슷하다. 나 아니다. 수능 그자다가 신발 찾아 그야. 바나나는 우리 같이 걸리네 아버가 중에. Long Phi Hà gần Mama bà này- Hà Bani 사장이요. 세바세바. Long Phi Hà gần. 메이크업 하나. 자주는 가시고.